मीडिया लोगो नोंथांमोन गासैखौबो बे बेलासि समावहाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे बे मीडियानि गासै नायगिरि बिथांमोनखौबो खुलुमहरग्रोनाय जायो। दा दिनैहाय जों बेखौनो दिनै बे खौरां मेल लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जों बे जालांनाय जाथायनि सायाव खेंफोरथि होनो लादों। दा जोंनि सायाव ओरैबायदि नारसिनदों माने सार्भिस प्रभाइडार माखासे 2 नाम्बार खामानियाव लोब्बा दं होननानै जोंखौ जेब्लायबो पलिटिकेल एंगेलजों नोजोर होनानै जोंखौ नाख्रेबबाय थादों। दा बिनि बेलायावनो आं बुंगोन दिनै बनसु आरो आतसु जाय बिथांमोनहा दिनै जोंनि सायाव नंखायै सोरनिबा दंफां सिखावनि खोथा लानानैहाय जोंखौहाय सोरबा हाइ कमान्डसिम दिनै सेन्ट्रेलसिम बा स्टेट गभर्नमेन्टसिम बा जोंनि दिनै जाय CM प्रमद बर' बिथांनिसिमबो बिथांमोना मेम'रेन्डाम गारदों जे सार्भिस प्रभाइडारा बेफोर गासै 2 नाम्बार खामानियाव लोब्बा दं होननानै। बेफोरनि सायाव आं खेंफोरथि होनो सानदों। सार्भिस प्रभाइडार हिसाबै दिनै जों एक्स NDFB निफ्राय फैनाय। दा जोङो बिटिआर एकर्डनि उनाव बिटिआर एकर्डनि दफा बायदियै एक्स NDFBफ्रा गाव सुंथा मोनफिननांगौनि थाखाय जे फेरेंगा बिथाङा जोंखौहाय दिनै सार्भिस प्रभाइडार मोनसे दंफां होबथानायाव हेफाजाब होनो थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टजों बेयावहाय जोंखौहाय इनभल्भ खालामनानै दोनदों। दा बिनि बेलायाव ओरैबायदि नोजोर होयो मानसिफोरा जोंखौ जे जोंसो गाज्रि मावदों, खिन्थु जोंनिफ्राय बेयाव खुनु इनभल्भ गैया। सार्भिस प्रभाइडार हिसाबै जोङो दिनै एक्स NDFB जोङो दिनै दानसेयाव 8,000 दरमाहा लानानै जों दिनै गावखौ फोथांनानै दङ। दा बेखौ जुदि मेगन सानानै जोंखौहाय बेन खालामनो बा जोंनि सायाव गाज्रि नोजोर होनाया बेयो जोबोद अयनाय। बेनिखायनो दिनै बनसु बर' माहारियारि फरायसा आफाद आरो आतसु ट्राइबेल फरायसा आफाद बिथांमोना गोथौयै सिन्था खालामनाया मोजां NDFBनि सायाव। जोङो दिनै NDFB हिसाबै नोरजियानि समान। जे समाव जोङो रां खामायनांगौमोन बा सोलोंथाइ लानांगौमोन बे समा जोंनि थाखाय बारग'लांबाय। बिटिआर एकर्डनि उनाव जोङो दिनै बे फिसा खामानिखौ मावनाय जादों। बेयाव बिथांमोना जोंखौ मददसो होनांगौ। जुदि दंफां गनाय बा इलिगेलखौ बिथांमोना मोनदोंमोनब्ला बिथांमोना डिपार्टमेन्टेलि नारसिननो हागोन। बेयावहाय सोरबा फेरेंगाया सोनाय बा UPPLआ सोनाय होननानै सार्भिस प्रभाइडारनि सायावल' नारसिननाया बेयो बिराद गोरोन्थि होननानै जोंनिफ्राय जों सानो आरो। दा जोंखौ मेगन सानाय मानि बारग' NDFBखौ मेगन सानाय। बारग' NDFB होनोब्ला गोबाव बोसोर NDFB हिसाबै हारिखौ सिबिबोदों, हारि रैखाथिनि खामानि मावबोदों। दा बिथांमोना बे बाथ्राफोरखौ दिनै साननैसोआवनो पलिटिकेलि नोजोरजों नायनानै बावलांनो सानबाय नामा? बियो गोरोन्थि। दा बिनिखायनो आं दिनै खावलायहरगोन बनसु आरो आतसुखौ, जायफोरा दंफां सिखावफोरनि खोथा लानानै दिनै जोंजों जेबो सावरायालासे जोंनि जेबो खोथा मिन्थियालासे बिथांमोना जे बाथ्राफोरखौ बुंदों बेयो गासिबो नंखाय। बिनिखायनो बिथांमोना जाय मेम'रेन्डाम होदों बिथांमोना बोखांनानै लाफिननांगौ आरो जोंनि इयुनखौ बिथांमोना साननांगोन। दिनै एक्स NDFB हिसाबै जों नोरजियानि समान। जोङो हाजो थाबायनानै सोरबाबा गुलि गावजानानै जों दिनै देहाफ्रा थिग नङा। बिनिखायनो जोंनि बे फिसा खामानि मावना जानायाव बिथांमोना मेगन सायिया मोजां आरोखि। दा आरो बेखौनो खावलायबावगोन जोंनिफ्राय, दिनै बिथांमोना दंफां खावदों जोंनि मानसिया होननानैहाय जोंनि मानसियानो हा होयो होननानै हा होनायनि उनाव लायो होननानै बिथांमोना एलिगेसन लाबोदों। बे कमप्लिटलि नंखाय। मानो होनोबा जाथाया जानायनि सानसे सिगां दंफां सिखावफोरनिफ्राय 2 गारि हमनो मोनदों। गारि हमनो मोनखांनायनि उनाव सं दाननानै मोनबाय जे दंफाङा हाग्रायाव आद्रा दंबावोखौ सं दानखांनायनि उनाव जोङो लायनो थाङो जोंनि स्टाफआ। लायनो थांनाय समाव जेब्ला बियो 8 ट्रेक्टर खमैबो 9 ट्रेक्टरसो बे माला दंबावोमोन आरोखि। बेखौ लानानै फैबाय थानाय समावनो बिथांमोना गावसोर दंफांखौ मोनलाङाखिसै नालाय बिनि एगेन्स्टआव नंखाय मिडिया लिंहरनानै बिथांमोना जोंखौ नंखाय बांसावदों। बे नंखाय। बेखौ जों हायाखै, बिथांमोनानो हादों। दंफां सिखावफ्रानो दंफां सिखावफोर हानाय बै दंफां आरोखि बेखौसो जोङो लायनो थांदों। लानानै जोङो रेन्जआव लाबोदों। मानो होनोबा बे गोग्लैसोनानै थाखाबाय। जुदिसे जों बेखौ लायाब्ला खरसा खालामनानै एसेब्लाबो जुदि जों लायाबा बिथांमोनानो बे दंफांखौ खावखागोन निस्सय। बिनि थाखाय जोङो बे दंफांखौ लायनाय जादों आरोखि। दा बेनो आरोखि जोंनि फोरमायनांगौआ। दिनै बिथांमोना नोंथांमोनखौहाय मोनसे मा होनना बुङो बेखौ लाजि फोनांनाय स्टाइल खालामबाय, जेनेबा नोंथांमोनखौ दंफां खावदों होननानै। जायफ्रा बुंदों बिथांमोनखौ मा सोंखारिनो सानो? दा बिथांमोनखौ बेखौनो बुंगोन, बै समाव BPF सरकार बा खाम्फा बरग'यारि बिथांनि समावबो फरेस्ट डिपार्टमेन्टआव गोबां साख्रि सोलांदों नङा होमबा? दा बे समाव बिसिनि समावबो माखासे जानाङै जाथायफोरा जालांदों। नाथाय बे समाव खोथाया ओंखाराखै जे खाम्फा बरग'यारि बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टआव सोनाय मानसिफोरा दंफां खावो बा नैबेबायदि खालामो होननानै खोथा ओंखारफेराखै। दा जोंबो साख्रिसो मावदों। दिनै UPPL सरकार फैबाय BJPजों लोगो नांनानै, फेरेंगा बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM। दा बिथाङा दिनै जोंखौ बेयाव एंगेज खालामदों। दा बिथाङा जोंखौ फेरेंगाया सोनाय होननानैहाय जे नाख्रेबबाय थानांगौ पलिटिकेल नोजोरजों बे नङा। इलिगेल नुदोंबा डिपार्टमेन्टआव डिपार्टमेन्टेलि बिथांमोना नाख्रेबनो हागोन,
खिन्थु सार्भिस प्रभाइडार फेरेंगा सोराय होननानै बेखौ नाख्रेबबाय थानानै बेखौ दिनै बै मोनथायनिफ्राय जे बन्सित खालामनो नाजादों बियो इनाय आरोखि। बे थासारिखौहाय मोजाङाव लाबोनो थाखाय सोरखारखौ मा खावलायगोन नोंथाङा? थासारिखौ दिनै जोङो सिगां समफोराव 100आव 90% दंफां सिखावा सोलियोमोन। दिनै सार्भिस प्रभाइडारा फरेस्ट डिपार्टमेन्टजों इनभल्भ जानायनि उनावहाय खमैबो नोङो 100आवहाय 90% बा 80% दंफां सिखावा खमायदों। बेखौ जों बुंनो हायो। जों प्रेक्टिकेलि जोङो दिनै संकसनिफ्रायहाय दा ओरै चिरांसिमखौ जोङो पेट्रलिं होयो नालाय बिनि जायनि थाखाय जोङो मिन्थियो आरो बे खोथाफोरखौहाय। दा खमायदों, खमायाखै नङा, खमायदों। बिनि बेलायाव दंफां सिखाव बांदों होननानै जोंनि सायाव फल्स एलिगेसन लाबोबाय थायोबा बियो जोङो साननानै लानांगोन जे पलिटिकेल एंगेलजों नोजोर होनानै जोंनि सायाव नाख्रेबदों बेखौसो जोङो साननानै लागोन आरोखि। खिन्थु जोंहा बेयाव पलिटिकेलजों जेबो सोमोन्दो गैया। ना BPF ना UPPL जों दिनै ना BJP ना कंग्रेस जोंहा पलिटिकेलजों जेबो सोमोन्दो गैया। जोङो एक्स NDP हिसाबै दिनै जोङो बिटिआर एकर्डनि उनावहाय गावसुंथा जे रिहेबिलिटेसन जों बेखौ दिनै जोङो BTC सरकारा जोंखौ एपइन्टमेन्ट होनाय हिसाबै जों बिटिआर हालामाव दिनै बे खामानिखौ जों मावदों। बेयाव जोंहा पलिटिकेलजों जेबो सोमोन्दो गैया आरो पलिटिकेल नोजोर होनानै जोंखौ नाख्रेबबाय थानांगौनिबो गोनांथि गैया। जों मावनांगौ बिबानखौ जोङो मावदों। जोंनि बेकग्राउन्ड बा जोंनि जे मावनाय बेफोरखौ जुदि बिथांमोनहा मोजाङै मिथिनोब्ला जोंनि रेन्जार DFO CST बिथांमोननिफ्रायबो बिथांमोनहा ग्राउन्ड रिपर्टखौ लानो हागोन आरोखि। खिन्थु जोङो गोलाव समनिफ्राय नायोबा दिनैसिमावहाय बै दंफां सिखावफोर बा दंफां बख'नाय जोङो होबथानायखौ जोङो नुनो मोनाखै। बेयाव मा दङ? मानि थाखायहाय टटेलि स्टप खालामनो हायाखै? टटेलि स्टप खालामनो मानि होनोब्ला जोंहा सार्भिस प्रभाइडारफ्रा अनेक खम जोंनि रुनिकाटा रेन्जनि आन्डाराव। ओरै होसोयोब्ला बै लामा दोंसेजों ओंखारलांगोन, बै लामा दोंसेजों होसोयोबा ओरै लामा फारसेजों ओंखारगोन। दाख्लैबो जों टाटा मबाइल गंनै हमखालि ओइदिनखालि गंबा टाटा मबाइलमोन, अनलि जों गंनैल' मोनदों। मानो होनोब्ला जोंहा प्रटेकसन खालामनाया मानसिया खम जादों। दा बेथ' कमप्लिटलि दंफां सिखावनि बियो। नोंथांमोना जोंजों थांफानो हायोबा जों लेंलांगोन। हाग्रायाव बेसेबां दंफां हानाय दं नोंथांमोनाबो नुब्ला बिराद दुखु मोनगोन आरोखि। नोंथांमोना सिखावखौ सिनायथि जाबाय नामा? सिखावखौ जों सन्देह जों एसे दङ, खिन्थु डाउट नङा आरोखि बुस्थुआ। जों सन्देह दङ बे माला सोरनि, खिन्थु डाउट नङा आरोखि। जों दाबो क्लियार मोनाखै नालाय दंफां सिखावा सोरनि, खिन्थु माला टटेलि दंफां सिखावनि आरोखि। बाव सार्भिस प्रभाइडारनि मोनसेबो इनभल्भ गैया। आं जावले बेखौनो बुंबाय थादों। सोरबा जुदि सार्भिस प्रभाइडारनि मानसिया जुदि बेयाव इनभल्भ दङब्ला बास इभिडेन्स देखाय, जों बेखौ जेलाव हरनाय जागोन आरो बे सार्भिस प्रभाइडारनिफ्राय बेखौ आउट खालामनाय जागोन। प्रेजेन्ट दंफां हाग्रानि दंफां हानायफ्रा प्रेजेन्ट दा कन्डिसन माबायदि जाना दं? बारा जादों ना खम जादों नोंथांमोननि जिखिनि? दा दंफां हानाया आवगोलाव मास मोनथामनि सिगां बिराद एभेलेबेल दंफां ओंखारदोंमोन। ओमफ्राय मास मोनथाम मोनब्रैनिसोनि उनावहाय खम जाबाय आरोखि। मथा मथि दाख्लैल' मथा मथि गंनै गंथाम हाबदोंमोन आरोखि। गंबा हाबदोंमोन, गंबायाव गंनैखौ मोननाय जादों आरोखि। अनेक खमायबाय आरोखि दा। दंफां सिखावफोरखौ मा खावलायहरनो सानो? दा अननानै आं खावलायो दंफां सिखावफोरखौ, बिथांमोनखौ गासिबो जोंनिनो दादा भाइजोब, सिनायजोबलायखायो जोङो, जोंनि लकेलनि जोब बांसिन। बिथांमोना अननानै दंफांखौ दाखावसै, अननानै दस्रा बिजनेस लाइनाव हाबदो। माहाजोन जाजोबखाबाय नोंथांमोना, न'खौबो दाखांनो हाजोबखाबाय बे बिजनेसावनो। बेनिखायनो आं खावलायदों जोंनि फंबायफोरखौ जाहाथे दंफांखौ दाखावसै, अननानै दस्रा बिजनेस सालायदो। ओमफ्राय लोगोआवहाय थार गारियाव बोफानानै दंफां सिखावनि गारि थार गारियाव बोफानानै बे अरन NGOनि सासे मेम्बारा बोरै एटाक खालामखो सान्तिपुरनि साहा, बेयावथ' गासिबो जोंनाव फुल डिटेल्स भिडिअ दङ। जोंनि फंबाय, आं नामखौ बुंला, फंबाय जायो आङो, बिसोरो गासिबो दंफां सिखावजोब। बाव पाब्लिक गैया सासेबो। औ साब्रैसोल' दङ आरोखि, साबासोल' दङ। ओमफ्राय पाब्लिक लाखिनो नागिरदोंमोन, हायाखिसै होननायाबो बे फल्स आरोखि, नंथारा आरोखि, बियो फल्सथार आरोखि। दा बे अरन NGOनि सासे सोद्रोमा जालायनानै दंफां सिखावनि थाराव गाखोलायनानै बोरै दंफां सिखावजों हेल्प होखो बिलाय? आंथ' NGOनि नंगौना नङा आं सासपेक्टसो दं आरोखि। आंथ' मिथिया नालाय, नै आं सोर नों मिथिगौ नामा होनलायनायावसो बेबो सासे NGOनि मेम्बार दांलै नंनानै आं बे बाथ्राखौ दिनै नोंसिनि मिडियानि सिगाङाव आं बुंनाय जाबाय आरोखि। बिथाङा जुदि NGOनि मानसिमोनब्ला फरेस्टनि सार्भिस प्रभाइडारजोंसो हेल्प खालामनांगौमोन। बिथाङा दंफां सिखावफोरजों थाफानानै माबोरै बिदि एटाक खालामखो उल्था? आं बेखौ आसरित नांदों आरोखि। जाबाय।